लोगोफोर गुड मर्निं लै गुड मर्निं फै नै जों सकायाव फैदों माखासे दंहाय सफैग्रोनांगौ होबावो आरो माखासेया गोजौनि भिउखौ नोंसोरनो देखायनोसै आं खोन्थानोसै आं मर्निंनि आयौ बारहावाया डेन्जारलै डेन्जार बरिया भिउ नाङा नायबाबो नायथ'नो हायालै भिउआनो नायलाय जेरैबो हाजो सिनारि फैनोबा फुङावसो फैखानांगौखा बेरायनो मानो होनोबा नों फुंनि भिउखौ नायथारनांगौना आंबो फैफेरामोन दिनैसो फार्स्ट टाइम फुङाव फैफेरबाय आरोना आग्लासो नंमारगौ फुंनि भिउआ समायना जामारो होननाया जेरैबो हाजोजोब गिलु बालु लोगोफोर गिलु बालु बिउटिफुलखा भिउआ नायलाय बेसेबां समायना आं ओरै ओंखारलांसै बरियालै मा होननो हायो फुंनि मजायानो बेलेगमार बरिया बरिया जाबोखाबायलै नायलाय फुल गायनानै होफैनायसो डेन्जारखा ओरैबो जोबबावनो माथो डेन्जार गोरा जाबाय आं गुरै सानदोंमोन हाया नायलाय जा गोरा आं गुरै सानदोंमोन गोजाननिफ्राय गोराथार डेन्जारसो बिफाङा बिबारसालि गायनानै होनायसो गायना होनायसो ओरैबो जाजोब्बाय गायनानै होनायाबो हाला गायना होनायसो सिनेमा शुटिं खालायबासो डेन्जार नुसिगोन बायदि मोनबाय आङो ड्रन बिर होनानै डिएसएलआरफोरजों खम डेन्जार साइज नुगोनलै बे गिलु बालुनो सयथिबो एबारसो जाफैनांसिगौ दा बिबारा बरिया नुखायो दैयाबो गैला रानजोब्बाय आंना दाबो ओंखाराखै शाबाश बेटा बहुत बढ़िया सान ओंखारजासे थाबाय जोङो बरिया नुयो बिमाखौ